हेलौ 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 आदा मा खालामदों नों मिन्टु रामसियारि नैयावनो दंलै आदा नोंलाय मा खालामदोंब्रा आदा नै आंहा डिउटि मारदों डिउटि डिउटि मिन्टु रामसियारि दं ओरैनो होनदों आदसा माहाय दं नोंलाय दा मा डिउटिलै आदा नै नुबाय नै नायदो नै लोगोफोर डिउटि मारिगासिनो दं डिउटि मिन्थिबाय आदा हेलौ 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 गाइस आजा मेरि दिल फेमिलि डिउटि नामालै होनदों औलै औ उफाय गैया माथो खालामनो उफाय गैया ब्र एबि बसुमतारी हाय हेल' हेल' मा खबरलै ब्र होनदों खबर मोजांलै ब्र मोजां नोंनियालाय मा खबर एबि बसुमतारी लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मिन्टु रामसियारि आदा माहाय दं नोंलाय दा आंनाबो खबरा गेजेरावनो दंथ'यो आदसा एबि बसुमतारी ओमफ्राय दायो मा खालामबाय दं जानुवारिनि बोरै लाहार फाहार खालामदों फोरमायहरदो गोदान बोसोराव पिकनिक जानो
मेन्टु रामसियारि गुड आदा होनदों। नंगौलै आदा माथो खालामनो उफाय गैया। एबि बसुमतारी अर सायदों आं होनदों। आदसा अर सायदों माथो खालामनो दा थान्दा बोथोर सायाबाबो जाया। जिबायदि थान्दा थैगोनसो। मिन्टु रामसियारि गुड आदा होनदों। औलै उफाय गैया माथो खालामनो। फिसायानो हेल'लै आगै मबाइल लानाय। नों अबेनिलै आदा? आङो गलाघाटनिलै आदा गलाघाट। नोंलाय बहानि जाखो? गैथ'वा आंहा जेरावबो थांनायनि आदसा प्लान गैथ'आ आरोना। प्लान खालाम गोदान बोसोराव पिकनिक जानांगौ आरो। गोदान बोसोरखौ रंजा बाजा नाजावाबा बोरै जागोन दे। मिरु रामसियारि आदा बहानि जाखोमोनलाय नों फोरमायहरदो आं गलाघाटनिमोन। उफाय गैयालै नै लोगोफोर। बोराय मानसि नालाय फिसा बानानै फुथुनांदों उफाय गैया माथो खालामनो। गलाघाट अबेनिलै होनदों। आं गलाघाट उरियाम घाटनिलै। बानायग्रा मोजां मोनदोंमोन खोमा आइदै। एबि बसुमतारी थाथ'दोलै ब्र बाय थेंक इउ दसे समबाबो फैनायनि थाखाय।